खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1। खुलुमबाय बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं उपमारानि दैमारी आरो आं प्राणेश्वर ब्रह्म। दिनैनि गाहाय रादाबाव दं मुंदांखा लिरगिरि धरनीधर औवारीनि सारादु खुंनो थाखाय मोनसे स्टेयारिं कमिटि आरो मोनसे गोसोखां बिसम्बि दालाइ आफाद दानाय जाबाय। प्रमद बर'नि नुजाथिनायाव बाक्सा जिल्लानि 22 नं कख्लाबारि बियाबाव सा 2200 सुबुंफोरा इउपिपिएल दोलोआव हाबफैदों। हिमन्त बिश्व शर्माया बुंदों फरायसालि खुलिनाय खुलियैनि बागै टास्क फर्सआसो थिरांथा लागोन। 2021 मायथाइनि बिसायख'थियाव तरुण गगैआ गिबि मन्थ्रिनि बिजाथि जानाय नङा। केएमएसएसनि गोदान राजखान्थि पार्टियाव अखिल गगैआ गिबि मन्थ्रिनि बिजाथि जागोन। सुकाफानि हेंथायै अजद गोनां बानबुंथि होनाय गार्ग चेटार्जीआ निमाहा बिबाय। बिआर फेरेंगाया एनडिएफबिनि सासे दैदेनगिरि जाना एनडिएफबि एसोसिएशनखौ गनायथावै राव बुंनायनि थाखाय एक्स एनडिएफबि जेनेरेल सेक्रेटारिया दुखु फोरमायदों। दानिया आबुं रादाब। थांनाय 20 आगस्ट बिस्तिबारखालि हरखाब जिउ गोमालांनाय बर'नि सासे गागि आरो मुंदांखा लिरगिरि धरनीधर औवारीनि सारादु खुंनो थाखाय मैया बिथांखौ जोबथा बिदाय होखांनायनि उनावनो थुनलाइयारि गौथुम फरायसा आफाद आरो गासै रायजो राजाफोरखौ लानानै मोनसे स्टेयारिं कमिटि आरो मोनसे गोसोखां बिसम्बि दालाइ आफाद दानाय जाबाय। बे स्टेयारिं कमिटियाव दं आफादगिरि महरै गबर्धना गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि आलाराम गयारी, नेहाथारि महरै गबर्धना दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आन्दलन खारिखातारि, बोसोनगिरि महरै मिरु बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि सीताराम बसुमतारी, मिरु बर' थुनलाइ आफादनि बारग' नेहाथारि उपेन देउरि, सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो नेहाथारि आरो सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि बारग' नेहाथारि आरो मिरु बर' थुनलाइ आफादनि सोद्रोमा राजेन्द्र बसुमतारी। गोसोखां बिसम्बि दालाइ आफादाव दं आफादगिरि महरै सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि दम्बधर बसुमतारी आरो गाहाय सुजुगिरि महरै दं मानास हालामारि बर' रेबग्रा जथुमनि नेहाथारि प्राणेश्वर ब्रह्म आरो माखासे लोगो सुजुगिरिफोर। मख'नो गोनांदि सारादुनि खालारखौ दासिमबो थिक खालामनाय जायाखै। फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बाक्सा जिल्लानि 22 नं कख्लाबारि बियाबनिफ्राय इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'खौ देरहाहोनो थाखाय बियाबनि रायजो राजाफोरा लैहोर ओंखारबोदों। मख'नो गोनांदि बर'नि थामथि गोरोबथा बिटिआरखौ सागान होग्रा धीरेन बर' आरो प्रमद बर' सानैबो बे कख्लाबारि बियाबाव बिसायख'थि गेलेगोन। मैया बाक्सा जिल्लानि सिमला बाजारनि नब्लाङाव खुंनाय इउपिपिएलनि मेलाव बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ आबुङै मावफुंथारनो थाखाय फैबाय थानाय बिसायख'थियाव कख्लाबारि बियाबाव प्रमद बर'खौ गोबां भटजों देरहाहोथारनो थांखियै बिपिएफ, एनडिएफबि, जिएसपि आरो गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय सा 2200निबो बांसिन सोद्रोमाफोरा बियाबनिफ्राय इउपिपिएलआव हाबफैयो। बे हाबाफारियाव इउपिपिएलनि आइजो गांखंनि लोगो नेहाथारि मिनु रामसियारि, इउपिपिएलनि गौथुमारि नेहाथारि मइनुल आली, इउपिपिएलनि मिरु सोद्रोमा भुपेन बर', मसलपुर जिल्ला इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि दयाल चन्द्र सरनिया, बारग' एमसिएलए अनिल बसुमतारी, इउपिपिएलनि नेहाथारि मन्टु बर'मोनजों लोगोसे दोलोनि गोबां दैदेनगिरि मावफारियाफोरा बाहागो लायो। बेखौ नोजोर लाखिनानै कख्लाबारि बियाब इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'खौ कख्लाबारि बियाबनिफ्राय देरहागोना रोखा नुजाथिनाय होननानै खायसे बियाबनि सुबुंफोरा बुंसोलायनायखौ नुनो मोन्दों। आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि आसामनि फरायसालिफोरा थाबैनो खुलिगोन ना खुलिया बेनि थिरांथाखौ फैगौ 25 आरो 26 आगस्ट खालाराव आसाम सरकारा दानानै होनाय टास्क फर्सआसो लागोन।
सनिबारखालि खौरांगिरिफोरनि सोंनायनि फिननाय होनानै बिथाङा बुङो दि फैगौ 1 सेप्तेम्बरनिफ्राय रायजोनि गासैबो फरायसालि आरो फरायसालिमाफोरखौ खुलिहोनायनि थियारि जानानै दं। बेनि थाखाय फोरोंगिरि आरो बिबुंगोराफोरखौ कर'नानि टेस्ट नायहोनायाबो सोलिगासिनो दं। नाथाय बे बिथिङाव रायजोफोरनिफ्राय बायदि बिथिङै बानबुंथायफोराबो फैगासिनो दं। मन्त्रि शर्माया बुंबावो दि रायजोफोरनि बानबुंथायफोरखौ टास्क फर्सआव रायज्लायनाय जागोन आरो मन्त्रि हिसाबै टास्क फर्सनि थिरांथाखौ मानिनानै आं सोलिनांगोन। मख'नो गोनांदि रायजोनि सोलोंथाइ सानसुमागिरि फोरोंगिरि सन्मिलननि दैदेनगिरिफोरा टास्क फर्सआव दं। 2021 मायथाइयाव जानो गोनां आसाम बिधान सभा बिसायख'थियाव आगुनि गिबि मन्त्रि तरुण गगैआबो बाहागो लागोन। नाथाय बियो कंग्रेस आरो AIUDF गोरोबथायाव गिबि मन्त्रि मासिनि बिजाथि जानाय नङा। आगु गिबि मन्त्रि तरुण गगैआ सनिबारखालि बे बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदों। बेजों लोगोसेनो 2021 मायथाइनि बिसायख'थियाव गावनि फिसाज्ला MP गौरव गगैआबो गिबि मन्त्रिनि बिजाथि जानाय नङा होननानैबो तरुण गगैआ बुंदों। तरुण गगैआ बुंबावदों दि फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थियाव BJPआ मोन 100 मासि देरहानो हायोब्ला बियो राजखान्थिखौनो नागारगोन। ओरैहाय कंग्रेस आरो AIUDFनि जथायारि गोहोआ मोन 30 गुनि बांसिन। ओरैहाय कंग्रेस आरो AIUDFनि जथायारि गोहोआ मोन 30 गुनिबो खमसिन मासि देरहायोब्लाबो बियो राजखान्थिखौनो नागारगोन होननानै कंग्रेसनि गागि दैदेनगिरि आरो आगु गिबि मन्त्रि तरुण गगैआ बुंदों। आसु आरो AJYCPनि दैदेननायाव मोनसे गोदान राजखान्थि पार्टी जोनोम होनो सिगांनायनि अनगायैबो रायजोआव गुबुन मोनसेबाव ओनसोलारि राजखान्थि पार्टी जोनोम जानायनि लामायाव। बे गोदान ओनसोलारि राजखान्थि पार्टीनि मुङा जागोन गण मुक्ति संग्राम असम। बे बाथ्राखौ कृषक मुक्ति संग्राम समितिनि दैदेनगिरिफोरा खौरांगिरि मेल खुंनानै फोसावदों। आहम समाज गायसनगिरि सावलुं सुकाफा आरो आहम समाजनि हेंथायै अजद गोनां बानबुंथि होनानै सुकाफा आरो आहमफोरखौ लाजि फोनांनाय सोनाब बेंगलनि मेलेमजिबि गार्ग चेटार्जीआ गावनि गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिबाय। श्रीमन्त शंकरदेवनि तिथिखालि आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सनवालनो मोनसे इमेल हरनानै आसाम आरो आहम समाजावनो निमाहा बिहरदों गार्ग चेटार्जीआ। गार्ग चेटार्जीआ इउटुबाव मोनसे भिडिअ शेयार खालामनानै बुंदों दि गावनि बानबुंथिनि थाखाय सिगाङावनो निमाहा बिनो सानदोंमोन, नाथाय बिमा-बिफाया जब्रायाव गोग्लैनायनि थाखाय निमाहा बिनो हानाय खाबु जायाखैमोन। बे समाव बिनि बिफाया केन्सार बेरामाव आरो बिमाया मोनसे जाब्रबथाय जानानै ट्रिटमेन्ट लानांगासिनो दंमोन होननानै गार्ग चेटार्जीआ बुंदों। मख'नो गोनांदि सावलुं सुकाफा आरो आहम समाजनि हेंथायै अजद गोनां बानबुंथि होनायनि थाखाय गिबि मन्त्रि सर्बानन्द सनवालनि बिथोनाव गार्ग चेटार्जीनि हेंथायै आसाम पुलिसआ इजाहार होदोंमोन। गिबि मन्त्रिनि बिथोन बायदियैनो आसाम पुलिसनि मोनसे टीमआ गार्ग चेटार्जीखौ एरेस्ट खालामनो थाखाय कलकातायावबो थांदोंमोन। नाथाय आसाम पुलिसनि टीमआ आखाइ गोजा गिदिंबोफिननो गोनां जादोंमोन। बिआर फेरेंगाया एनडिएफबिनि सासे दैदेनगिरि जाना एनडिएफबि एसोसिएशनखौ गनायथावै राव बुंनायनि थाखाय एक्स एनडिएफबि जेनेरेल सेक्रेटारिआ दुखु फोरमायदों। बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि गेजेरजों चिरां जिल्लानि एक्स एनडिएफबि एसोसिएशन जेनेरेल सेक्रेटारि आरो माखासे सोद्रोमाफोरा बिआर फेरेंगानि एनडिएफबि एसोसिएशन आरो रन्जन दैमारिखौ गाज्रियै मुं सुनानै गनायथावै माखासे खोथाफोर बुंनायनि थाखाय दुखु फोरमायदों। थांनाय समफोराव जि जोंनि आगुनि संबिजिर फेक्सननि जि मानगोनां गाहाय नेहाथारि बिआर फेरेंगा बिथाङा सासे एनडिएफबिनि दैदेनगिरि जानानैहाय गावनि जेरैबायदि मान सन्मान बेखौ बिथाङा लाखिनो रोङाखै जों सान्दों। बिनि जाहोनानो जाहैबाय बिथाङा जोंखौहाय रन्जन दैमारिनि फेक्सनखौहाय जाथावथारि माखासे बाथ्राफोर बुंदों। जेनेबा बिथाङा फानदों रन्जन दैमारि फेक्सननि 70% बियो UPPL आवहाय जइन जाफैसिगोन होननानै बुंदों, नाथाय बियो गासैबो नंखाय। दाख्लै ओरैनो आन्दाज मोनखाबाय थांनाय 14 तारिखआव जि थुक्राझाराव मोनसे जइनिं प्रग्राम लादोंमोन, बेवहाय एनडिएफबिनि एबा एनडिएफबि आरनि बेबायदि सोद्रोमाफोरखौ रायजो राजाफ्रा नुनो मोनाखै। चिरां हिसाबै सासेल' रन्जन दैमारि फेक्सननिफ्राय सासेल' थांदों, बि मोनबाय होननाय। ओमफ्राय क'क्राझारनिफ्राय माखासे सानै साथाम थांदों, बाक्सानिफ्राय फिननाय होननाया थांदों,
थिग बेबायदिनो 10 जनसोल' थांदों दिनै नाथाय बिथांमोना बेखौ 70% फैबाय एबा फैसिगोन होननानै बिथांमोना बुंबाय थादों नाथाय बियो गासैबो नंखाय बेनि गेजेरजोंनो आरो बिथां जि बुंनाय बिआर फेरेंगा बिथांनि सायाव जोङो आरो बुंनो सानबावदों बिथाङा सासे एनडिएफबिनि दैदेनगिरि जानानै जि बुंनाय राव बिथाङा एनडिएफबिनि गासैबो सोद्रोमाफोरखौ बिथाङा मोनसे बा आलु गेसावजों रुजुदों दा बेनि थाखाय जोङो बिथांखौ दुखु फोरमायदों बिथांनि सायाव जों दुखु फोरमायदों बिथाङा सासे गावनो लिडार जानानै जेन'बा एनडिएफबि हिसाबै आलु गेसाव जाबायब्लाबो बेखौ फोसाबनांगौनि दायथ'आ बिथांनिनोमोन नाथाय बिथाङा बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टि हान्जायाव थांनानै दिनै गावनि सोद्रोमाफोरखौ एबा एनडिएफबिखौ 34 इयार्स स्ट्रागल खालामनाय मानसिफोरखौ आलु गेसावजों रुजुनाया बे जोबोर दुखुनांथाव जादों बेनिखायनो खावलायो पलिटिकेलखौ लानानै बिथाङा जेन गावनि मानसिफोरखौ एबा एनडिएफबिफोरखौ बेफोरबायदि गाज्रि रावफोरजों जेन रुजुआ बेजों लोगोसे रन्जन दैमारि फेक्सननि जेसेबांनाखि बिपिएफआव थांनाय सोद्रोमाफोर बिथांमोनखौ बिआर फेरेंगा बिथाङा बुंदों दि बिथांमोना मा होनो खामला मावग्रा होननानै बिपिएफनि खामला मावग्रा होननानै बुंदों नाथाय बिथाङा गावनो गाव बुजिनांगोन बिथाङाबो सासे इउपिपिएलआव थांनानै सासे केन्डिडेट जाहैदों अब्ला बिथाङाबो निस्सय सासे खामला मावग्रायानो बे बिपिएफआव फैग्रा मानसिफ्रा बिपिएफनि खामला मावग्रा जाबायब्ला इउपिपिएलआव थांनाय हिसाबै बिथांमोनाबोथ' इउपिपिएलनि खामला मावग्रा बिथाङाथ' बायदि बाथ्रा गाज्रि बुंदों इउपिपिएलआव थांनानै बिपिएफनाव फैनाय हिसाबै माबा थाखानि मोनजादोंनो माबा थफ्ला मोनजादोंनो होननानै नाथाय बियो रोखादि बेयाव फैनानै रावबो बेफोरबायदि मोनजायाखै नाथाय बिथाङा गावसो एबसुजों सावरायनाय टाइमाव एबा इउपिपिएलजों सावरायनाय टाइमाव बिथाङा गावसो एबसुनाव एबा इउपिपिएलनाव 20 कोटि बिनायनि रेकर्डआ जोंनाव दङ बिथाङा गावगा हारसिंनो मोनब्रै कनस्टिटुएन्सिखौ बिदोंमोन लोगोसे डेपुटि चिफ बेखौबो बिदों इउपिपिएलनाव बिथाङा मोनसे समस्तियाव 5 कोटि खुरियै बिदों गासै मोनब्रै समस्ति बिनाय हिसाबै बिथांनाव 20 कोटि बिथाङा बिदोंमोन हयथ' मोनबाय खोमा बिथाङा जायनि थाखाय दिनै इउपिपिएलखौ बिथाङा सापर्ट होदों नाथाय जों एनडिएफबि हिसाबै दिनै बेफोरबायदि मोनाखै जोंहा बयहाबो मोन्थाय दङ गावबा गाव पलिटिक्सखौ बासिनो लानो थाखाय बिदि हिसाबै जोङो दिनै गावस्रा जायालासेनो जों जयैनो मोनसे हान्जाखौनो सापर्ट होनोसै होननानै जों थाबाय थादों बेयाव बेहा मेगन सानांगौनि जेबो गोनांथि गैया आरो जोंखौ बेफोरबायदि बुंनांगौनि गोनांथि गैया होननानै जों सानो बेजों लोगोसे दाख्लैसो 14 थारिखआव जे एनडिएफबि आरनिफ्राय बिथां फिननाय होननाया मोनसे मिडियानि गेजेरजों फोसावदों बिथाङा बुंदों जे रन्जन दैमारि फेक्सननिफ्राय दिनैहाय गोबांथार मानसि फैबाय होननानै नाथाय बिथांमोना दिन्थिनो हायाखै बिनि गेजेरजोंनो बिथाङा बुंबावदों दि रन्जन दैमारिखौ 2008 नि जे 30 सिरियाल ब्लास्ट जे सिरियाल बम्ब बेरदोंमोन बेखौ बिथाङा इनभल्भ दं होननानै दिन्थिनाय बायदि जादों नाथाय दिनैनि दिनाव बेखौ रावबो बुंनो हायाखै इन्डियानि जे सिबिआइआनो जा र'आनो जा एबा गासै गुबुन डिपार्टमेन्टआनो जा दिनैसिमबो प्रुफ होनो हायाखै जायनि थाखाय माखासे गोबाव बोसोरनि उनाव बिथांमोना जेबो दाय गैयामोन होननानै बिथांमोनखौ हगारनो गोनां जादों गभर्नमेन्ट अफ इन्डियाया नाथाय दिनैनि दिनाव इउपिपिएलआव थांनानै रन्जन दैमारि फेक्सननि मानसियानो जानला मोनला बुंहैनायखौ माने जोङो मोजां मोनाखै बेनिखायनो बिथांखौ खावलायदों जेन जानला मोनला बेफोरबायदि गोदाव सोराव खुनु प्रुफ गैयालासे बेखौ जानला मोनला बुंहैनायखौ माने जोङो दुखु फोरमायो जेन बेफोरबायदि दा बुंथों नङाब्ला बेनि गेजेराव गावजों गावनो माबा मोनसे सन्देह लालायनानै गाज्रि जालायनायनि सम्भाबना दं होननानै जों सानो बेनिखायनो बिथांमोना थांथों इउपिपिएलआव थांनायखौ जों जेबो बाजाया एबा बिपिएफआव थांनायखौ जों बाजाया दिनै बिथांमोना बुंदों एनडिएफबिनि माखासे दैदेनगिरि एबा केडार्सफोरा बिपिएफआव थांनानैहाय आर'नाइ गानहैदों मादों होननानै एबा थाखा जादों मादों होननानै
नाथाय दिनै जों जेरैबायदि नुदों दिनैसिम रन्जन दैमारि फेक्सननि मानसिफ्रा रावबो BPFआव थांनानै अबेबा मासियाव जिरायहैनानै आर'नाइ बेफोरबायदि BPFआव हाबबाय होननानै दिनैसिम डिक्लेयार होआखै। सापर्टखौ होआ नङा होदों, नाथाय दिनैसिम बेफोरबायदि डाइरेक्टलि BPFआव जइन जाथाराखै। जानाय जायो बे उननि खोथा, नाथाय दिनैसिम बिदि जायाखै। नाथाय बिथांमोना गावसोरसो UPPLआव थांनानै जइन जाहैदों, गावसोरसो सिगांग्रो UPPLनि आर'नाइखौ गानहैदों एबा बिहु गामसाखौ गानहैग्रोदों। नाथाय बिथांमोना दिनैहाय जानला मोनला खोथाखौ बुंलाबायबाय थादों, बेनि थाखाय जोङो दुखु फोरमायो। लोगोसे बिथांमोना बुंदों आरो फिननाय बिथाङाबो बुंदों रन्जन दैमारिखौ लानानै पलिटिकेल गेलेबाय थादों होननानै। नाथाय बिथांमोनासो गावसोरसो पलिटिकेल गेमखौ गेलेबाय थादों रन्जन दैमारि बिथांखौ लानानै। दाखालिसो 20 तारिख आगष्ट बेवहाय आङो बिथां रन्जन दैमारिखौ लोगो लाहैदोंमोन। बेयाव बिथांजों फ्राय 4 घन्टासो बायदि रायलायनाय जादों। बेयाव बिथाङा गोबांथार दुखु फोरमायदों दिनै, आरो जोंनिफ्राय रिपर्टखौ लादों बोरै होननानै। दा बिनि गेजेरजों बिथाङा बुंहरदों गामि गामि थांनानै न'खर थांनानै नोंथांमोना बुंहै जोंखौदि प्रमद बर' बिथाङा थगायबाय, बेखौ नोंथांमोना मोजाङै फोरमायो होननानै जोंखौ क्लियार भाबै बुंहरनाय जादों। नाथाय दिनै जोङो दिनैसिम जेबो बुङाखैमोन बिथांनि बुंहरनायखौबो, नाथाय बिथांमोना जोंखौ गाज्रि फोसावनायाव दिनै जों बुंनो गोनां बायध'था जादों। बेनिखायनो खावलायो जेन जोंनि सायाव बेफोरबायदि गादबनानै आरो नासयनायखौ जेन लाबोआ, आरो फिननायमोन बायदिया जेबो आफादनि गुदि खिथा मोनथियालासे सासे प्रेसिडेन्टनि सायाव बेफोरबायदि गाज्रि बुंनायखौ जेन गारो आरो बेनिफ्राय जेन गोजानाव थायो, बेखौनो खावलायनाय थाबाय। लोगोसे दाखालिसो जे UPPLआव जइन जाहैनाय बिथां बि मोनबाय, बिथाङा सासे चिरांनि, बिथां सासेल' चिरांनिफ्राय दिनैसिमाव UPPLआव NDFB-R निफ्राय जइन जाहैदों। जों गासैबो चिरां हिसाबै जों जयैनो दंथ'यो। बिदि BPFआव जइन जाहैनाय UPPLआव जइन जाहैनाय बिदि जों सानाखै। माब्ला जाहैगोन बेखौबो जोङो बुंनो हाया। सापर्ट हिसाबैलाय जोङो चिरां एसोसिएसन एक्स NDFB एसोसिएसन हिसाबै जों BPFखौनो होदों आरो होलांगोन। बेजों लोगोसे बे मोनबायनि सायाव आं बुंनांगौआ बेनो, बिथाङा थांनानै दिनै गोबांथार गावनि गेजेरावनो गाज्रि फोसावदों। बिथांखौ जों मालाबाबो बादा होआखै बिथांनि UPPLआव थांनायखौ, आरो सोरबा थांनायखौबो जों जेबो नांजाया, सोरबा थांबावनो हागौ बेखौबो जों जेबो बुंनो गैया। जेन जोंनि गेजेरावबो बेफोरबायदि बाथ्रा गाज्रिफोरखौ UPPLआव थांनानै जेन जोंनि गेजेराव दा बुंहैथों एबा जोंखौ दा बुंहैथों, बेखौनो खावलायो। BR फेरेंगाया बुंनाय बादिब्ला रन्जन दैमारिनि हान्जानिफ्राय थांनाय 14 आगस्ट खालि टुक्राझाराव जानाय मोनसे मेलाव 70% सोद्रोमाफोरा बाहागो लाहैदोंमोन। नाथाय बे बाथ्राया नंखाय होनना चिरां जिल्लानि एक्स NDFB जेनेरेल सेक्रेटारिया बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि गेजेरजों रोखायै फोरमायदों। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन समबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बायदियै गाबोन समबार 24 आगस्ट खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे सानदुं दुंनायनि इसारा दं। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सानदुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समाव सानदुं दुंनायनि इसारा दं आरो सानदुं दुंनायजों लोगोसे बोथोरा गुदुं जानायनि इसारा दं। थिग बेबादिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे अखा हानायनिबो इसारा दं। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सानदुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समाव सानदुं गोसा दुंनायजों लोगोसे बोथोरा गुदुं जानायनि इसारा दं। थिग बेबादिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनिबो इसारा दं। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 34 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय आरो एसे बिबांनि अखा हानायनि इसारा दं। सानजौफु समाव सानदुं दुंनायजों लोगोसे बोथोरा गुदुं जानायनि इसारा दं। थिग बेबादिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि इसारा दं।
उदालगुरि जिल्ला गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनिबो इसारा दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे सान्दुंबो दुंनायनि इसारा दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों। खुलुमबाय, आं रिंकु मनि नार्जारी बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ'निफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इन्डिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बड'लेण्ड डान्स मास्टार सिजन 1।